खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मायंआव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों, मोन 18 कन्टेनार जब्द। आसाम मेघालय जथाय अपारेशनाव उमियाम एटिएम खावनाय जाथायाव साथाम हमजादों। गुवाहाटी दैबानानि दैयाव बायफ्लेनाय सुबुंनि आथिं मोनदों, पुलिसनि नायबिजिरनाया जागायदों। सोनाब बेंगलनि जोबथा भटिं खोन्दोआव 90 जौखोन्दोसो भट होनाय नुनो मोन्दों। बिमा बुथारनाय जाथायनि दायनिगिरि फिसाजोआ आसामाव जिउ गोमाबाय। गुवाहाटीआव गारि सिङाव सिनायमोनै सुबुंनि गोथै सह मोननाय जादों। धुबरीआव एसएसएलसीनि नंखाय मार्कशीट रेकेटखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ मायंआव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों, मोन 18 कन्टेनार जब्द। मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव आसाम पुलिसआ मायंआव सानै सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। बे खामानिखौ आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै लानाय जादों। दायनिगिरिफोरखौ ओनसोलनि थागिरि जितेश सन्यासि आरो महामादुल इस्लाम होनना सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ लेचेरीबारियाव गंसे गारिखौ होबथायो आरो नायबिजिरनायाव सन्देह गोनां फेग्रा मुवानि गं 18 कन्टेनार बोखांनो हायो। ड्राग्सफोरखौ जब्द खालामनाय जाबाय आरो सानैबो दायनिगिरिफोरा दा पुलिसनि जिम्मायाव दं। लांखारनाय जाथायनि गुबै फुंखा आरो नेटवार्कखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ आसाम मेघालय जथाय अपारेशनाव उमियाम एटिएम खावनाय जाथायाव साथाम हमजादों। आसाम आरो मेघालय पुलिसआ मोनसे जथाय अपारेशनाव उमियामाव एटिएम खावनाय जाथायजों लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिफोरखौ खादों। बे अपारेशनखौ बरपेटा पुलिसआ मेघालय पुलिसजों लोगो नांनानै माखासे थि संगालि खौरां मोननाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै खालामदोंमोन। दायनिगिरिफोरखौ जियारुल हक, आमजाद आली आरो जुलहास उद्दीन होननानै सिनायथिनाय जादों। थांनाय 28 एप्रिल खालि सिग्रोमनाय समाव बिथांमोनखौ बरपेटा जिल्लानि गुबुन जायगानिफ्राय हमनाय जादोंमोन। बे जाथाया बे दाननि जागायजेन्नायाव उमियामाव मोननाय एटिएम लिफ्टिं आरो लुथिनाय जाथायजों सोमोन्दो दं। पुलिसआ सन्देह खालामदों दि दायनिगिरिफोरा मोनसे इन्टारस्टेट क्रिमिनेल नेटवार्कनि बाहागो आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी दै बानानि दैयाव बायफ्लेनाय सुबुंनि आथिं मोनदों, पुलिसनि नायबिजिरनाया जागायदों। गुवाहाटीनिफ्राय जानाय मोनसे सोमोनांथाव जाथायाव बुधबारनि फुंबिलियाव बामुनिमैदाम ओनसोलाव दैबानानि दैयाव सासे दानस'नाय सुबुंनि आथिंखौ गोजावनाय नुनो मोन्दों। बे जाथाया गोबां अखा हानायनि जाहोनाव नोगोरमानि गोबां जायगाफोराव दै लोमसावनायनि जाहोनाव मावख'नि समाव हान्थामेलानि जेंना आरो दावराव-दावसि जायो। देहानि अंगआ मा जादों बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै आरो बे जायगायाव माबोरै सौहैदोंमोन बेनि जेबो रोखा फोरमायथि मोननाय जायाखै। पुलिसनो खौरां होनाय जादों आरो बेनि सायाव गुवारै मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ सोनाब बेंगलनि जोबथा भटिं खोन्दोआव 90 जौखोन्दोसो भट होनाय नुनो मोन्दों। सोनाब बेंगल बिधानसभा बिसायख'थिनि जोबथा खोलोबनि भट सोनायाव गोबां भट नुनो मोन्दों, जाय 90 जौखोन्दोसिम सौहैदों। कलकाताजों लोगोसे गुबुन जिल्लाफोरनि मोन 142 बियाबफोराव गोख्रों रैखाथि खान्थिनि गेजेरजों भट होनाय जादों। माखासे दुंहाव थासारि सोमजिनायनि उनावबो भट होनाया गोबां गोजोनै जादोंमोन आरो गोबां अनजिमायाव भट होगिरिफोरा भट होनो ओंखारबोदों। गाहाय राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोब्राब बादायलायनायजों लोगोसे बिसायख'थिखौ गोजौ थाखोनि होननानै साननाय जायो। भट साननाय आरो जोबथा फिथायखौ थाबैनो मोननो हागौ। बाथि खौराङाव दङ बिमा बुथारनाय जाथायनि दायनिगिरि फिसाजोआ आसामाव जिउ गोमाबाय। आसामनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय। गावनि बिमाखौ बुथारनायनि दायाव सासे आइजोआ बिजिरगिरिनि जिम्मायाव थानाय समावनो जिउ गोमायो। दायनिगिरि पुजा मलंखौ थांनाय 22 एप्रिल खालि सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव गावनि बिमाखौ बुथारनायनि दायाव हमनाय जादोंमोन।
खौरां मोननाय बादिब्ला बियो उन्दुबाय थानाय समाव बिमाखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन आरो बे जाथायनि समाव बिफा आरो बिनानावखौबो जोखोम खालामदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला जिम्मायाव थानाय समाव हामरेन जिल्ला जोबथेसालिनि सिङाव बियो गोब्राबै लोमजादों आरो बिखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। देहा फाहामनायनि नाजानायनि उनावबो गुबुन देहा फाहामसालियाव दैथायहरनायनि उनाव बिथांखौ थैबाय होननानै फोसावनाय जायो। मावख'आरिफोरा बुङो दि बिथांनि बेराम आरो थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै आरो बेनि बांसिन फोरमायथिखौ नेनानै दं। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव गारि सिङाव सिनायमोनै सुबुंनि गोथै सह' मोननाय जादों। गुवाहाटीनिफ्राय जानाय मोनसे गिख्रंथाव जाथायाव बुधबारनि फुङाव आटगाव ओनसोलाव पार्क खालामनाय गारिनि सिङाव सासे सिनायमोनै सुबुंखौ गोथै सह'आव मोननाय जायो। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय हरनिफ्रायनो बे गारिखौ बे एखे जायगायावनो लाखिनानै दोननाय जादोंमोन। बे जाथाया सोराङाव फैयो जेब्ला जायगानि सुबुंफोरा गारिनि सिङाव सासे सुबुंखौ बेसुध हालोदाव गोग्लैना थानाय नुदों। सुबुंफोरा लोगो लोगो पुलिसनो खौरां हरो आरो पानबाजार पुलिस थानानि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो। पुलिसआ गारिनि खिरखिखौ सिफायनानै बै मानसिखौ सिगांनिफ्रायनो थैनानै थानाय नुनो मोनो। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। स्निथि खौराङाव दङ धुब्रीयाव एसएसएलसीनि नंखाय मार्कशीट रेकेटखौ हमदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव धुब्रीयाव पुलिसआ नंखाय एसएसएलसी मार्कशीट रेकेटखौ हमनो हादों। नंखाय मार्कशीट आरो फोरमान बिलाइ होनानै फरायसाफोरनि थगायनायनि दायाव सासे सुबुंखौ हमनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरिया फरायसाफोरनो नंखाय सोलोंथायारि फोरमानलाइ थियारि खालामनानै जगायनायाव लोब्बा दंमोन। पुलिसआ अपारेशननि समाव गोबां नंखाय मार्कशीट आरो बेजों सोमोन्दो गोनां मुवाफोरबो बोखांनो हायो। मावख'आरिफोरा फोथायो दि बे रेकेटआव गोबां सुबुंफोरा लोब्बा थानो हागौ आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया सोलोंथाइ खान्थियाव थगायनायनि सायाव गोख्रों जिंगा सिखांहोदों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।